Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Actually Batu Mondira जोंना बन्दबा ओरैहायसो बेनिफ्राय केमेरानिफ्राय हमनो थाखाय एसे उसुबिदानि थाखाय आं मन्दिरखौ देखायनाय जायाखै बेनिफ्राय ओरै आउटसाइडजों देखायनाय जाबाय होमबाबो जों देखायना होनोसै आं मोजाङैनो दे नै मन्दबा बेनो जोंनिया बेनो Law kami de Jaya Paisir Barabatun